खुलुमबाय बयनिसिमबो दिनै जोङो बर' हारि हिसाबै जोंहा मोनथाम सुक्ति मोनबाय। दा बे बेलायाव BSc सुक्ति, BTC सुक्ति आरो BTR सुक्ति। दिनैहाय जोङो जेसांनो जोङो सुक्ति मोनदों, दिनैहाय बर' हारिया एसांनो बेराफारसेथिं दावखोलांदों आरो बेराफारसेथिं जोंनि बर' हारिया दा गोबां गोग्लैसोनाय। मानो होननानै बुङोबा दिनैहाय जोङो बर' लाइमोनफ्रा दिनैसिमबो जोङो गोबां गामियाव गोबां दुखु खस्थ' सहायनानै थांनानै दङ। दिनैहाय गामि ओनसोलाव हाबबासो मिथिगोन, जाय लिडारफ्रा गामि ओनसोलाव थाङा, जाय लिडारफ्रा लेक्सारल' होननानै फैग्रा, गिदिर गिदिर मिथिङाव लेक्सारल' होयो, बिथांमोनहा गामि ओनसोलनि दुखु खस्थ'खौ जेबो बुजिया। सोर मोनजादों सोर मोनलोङाखै बेफोरखौ बिथांमोनहा जेबो हमनो हाया। जास्ट बिथांमोनहा मोनसे मिथिं लेंबाय, बे मिथिङाव लेक्सारल' होनानै जोंनि पाब्लिकनि खोथाखौ बिसोरो माब्लाबाबो खोनासङा। लिडारफ्रा मानो खोनासङा फालाय? जोंनि पाब्लिकनि खोथाखौबो निस्सय खोनासंनांगौ। दिनै गोबां लिडार जाबोबाय बर' हारियावबो, नाथाय बै लिडारफ्रा दिनैसिम बर' बिमानि, बर' गोरिब न'खरफोरनि दिनै गांनाय उखैनायखौ बिथांमोनहा सुफुङाखै। बिथांमोना बुङो दिनैहाय खायसे लिडारफ्रा पाब्लिकनि रावजों जेबो जाया होननानै, नाथाय बे पाब्लिकनि रावजों जेबो जायैखौ नुनानै बिथांमोनहा जि पाब्लिकफोरखौ बिथांमोना लानानै दिनैहाय बड'लेण्ड सोमावसारदोंमोन, जाय पाब्लिकफोरखौ लानानै बिथांमोनहा राजा लामा जथेदोंमोन, दिनै खायफा लिडारफ्रा बुङो पाब्लिकनि खोथाखौ जोङो मानिनो हाया होननानै, मानिजोबनो हाया। नाथाय नंगौ, मानिजोबनो हाया थिगासे, खिन्थु पाब्लिकफ्राथ' सुजुग सुबिदाफोरखौ मोननांगोन एसेबाबो। दिनैहाय गोबां खना खनायाव दिनै बर' लाइमोनफ्रा बा बर' बिमा बिफाफ्रा दिनैहाय बर' गोरिब न'खरफ्रा गोबां दुखु खस्थ' सहायनांनानै दङ। जि जायगायाव दिनैसिम गोग्गो दै मोनलोङाखै, दिनैसिम मोजां गाननो जोमनो बिथांमोना मोनाखै, दिनैसिम गोबां जायगायावनो हान्था मेलानि थाखाय उसुबिदा। दा बैफोर जायगायाव जोंनि लिडारफ्रा दिनैसिमहालागै थांनानै बिथांमोना नुहैयाखै। बिथांमोनहा ओरैनो गिदिर गिदिर मिथिङाव लेक्सारल' होयो, बर' हारिखौ जौगाहोनांगौ, बर' लाइमोनफोरखौ बर' मिडियामाव फोरोंनांगौ। दिनै सोर साबैसेया जेनेबा दिनैहाय बर' गेदेर गोलावफ्रा बर' मिडियामाव फोरोङो गाव गावनि फिसाफोरखौ? सोर साबैसेया सरकारि फरायसालियाव बर' मिडियामाव दिनैहाय बर' गथ'फोरखौ फोरोङो गोरों गोरा बिथांमोनहा? नाथाय बिथांमोनहा गामि ओनसोलाव थांनानै मिथिङाव थांनानै लेक्सार होबोयो, जोङो बर' रावखौ फोथांनांगौ, बर' रावखौ जों गोजौआव लांनांगौ होननानै। नाथाय बिथांमोना गाव गावनि फिसाफोरखौ दिनैसिम सरकारि स्कुल एबा बर' मिडियामाव गोबांखौनो जोङो होनाय नुवा। गिदिर गिदिर प्राइभेट स्कुलफ्रावसो बिथांमोना होयो। बिनि जाहोनावनो दिनैहाय गामि ओनसोलनि सरकारि स्कुलफोर, बर' मिडियामफ्रा थैलांनो हमगासिनो दङ। जायनि जाहोनाव दिनैहाय 8,000 साख्रिनि जिनाखि साख्रि सोसनदोंमोन बेखौ केन्सेल खालामनो आसाम सरकारा थांगासिनो दं। मानो होननानै बुङोबा जोंनि बिटिआर ओनसोलाव दिनै गोबां जायगायावनो फोरोंगिरिफ्रा, प्राइभेट फोरोंगिरिफ्रा दिनैहाय फोरोङै फोरोङै रिटायार जाबोबाय, गोबाङानो जिउबो गोमालांबाय। नाथाय दिनैसिम जोंनि बर' लिडारफ्रा, बर' दैदेनगिरिफ्रा जायनाखि गादियाव दङ, बिथांमोनखौ दिनैसिम नुसना, बिथांमोननि मेगननि मोदैखौ बिथांमोना नुसना। बेनिखायनो आं खावलायदों जे दिनै
जाय बिथांमोना दिनै बिटिआर सरकाराव दङ बिथांमोना जाहाथे जोंनि गामि ओनसोलाव थांनानै बर' लाइमोनफोरखौ बा गोरिब न'खरफोरखौ जाहाथे खामानि मावनायाव बिथांमोना हेफाजाब होयो बा बिथांनि जिउ खुंनायाव बिथांमोना हेफाजाब होयो। दिनैहाय इलेक्शन टाइमबा खायफा लिडारफ्रा गिदिर गिदिर लेक्सार होयो, गोबां प्रतिश्रुति होबोयो, नाथाय इलेक्शन जोबनायनि उनाव बिथांमोनखौ लोगो हमनो थांबाबो बाहेराव गसंनानै थानांगौ। 3 घन्टा 4 घन्टा बाहेराव लिडारफोरखौ जोङो गसंनानै थानांगौ। बे मानि थाखाय? दिनैहाय जोङो खायफा EM चिफ MLA फोरनि न'आव थाङोबा जोङो दिनैहाय लासिं सिं लामायाव जोङो गसंनानै थानांगौ। 3 घन्टा 4 घन्टा लामायाव गसंनानै थानांगौ। बेनियावबो जोङो दिनैहाय रायलायजाबावा, बिथांमोनजों मोजाङै रायलायजाबावा, मिथिं दं मा दं होननानै ब्लड थाङो। दिनै गोबां बर' सुबुंफ्रा बेबायदि जालांदों। दिनै BTCनि चिफखौ लोगो हमनो थाङोबा, BTCनि माखासे EMफोरखौ लोगो हमनो थाङोबा लामायाव बेसेबांबा जोङो गोबाव 2 घन्टा 3 घन्टा 4 घन्टा गाहाम गसंनानै दोनो बिथांमोनहा। खुनु जिरायनायनि बेबस्था खालामा बिथांमोनहा। दिनै मानि थाखाय? दिनै बिथांमोनहा बे बेबस्थाखौ खालामनांगौ होननानै आङो आंनि फारसेनिफ्राय गेदेर गोलावफोर खावलायो। मानो होननानै बुङोबा बिथांमोनहा इलेक्शन टाइमाव जोंनि गामि ओनसोलाव फैनानै बिथांमोनखौ जों इसोर बायदि फुजियो। नाथाय बिथांमोनहा गावसिनाव थाङोबा दा सैमा बायदि खालामो जोंखौ। लामा सामायाव गसंनानै थाहोबाय थायो। अखा बांखा सान्दुं अखा जों गसंनानै थायो। जोबथारनायाव आरो बिथांमोनहा आरो लोगो हमबावा, मिथिं दङ होननानै ब्लड गारिजों थांगयो। दा बेखायनो आं खावलायदों बे लिडार माखासेखौ, जाय बिथांमोना बेबायदि खालामो, दिनैहाय नांगौनि थाखायसो थाङो। सोरखौबा EM, सोरबा चिफ, सोरबा MLA बिथांमोनखौ जोङो नांगौनि थाखायसो लोगो हमनो थाङो, ओरैनोथ' थाङा। दिनैहाय बिथांमोना जोंनि पाब्लिकफोरखौ, जोंनि गोरिब न'खरफोरखौ मानो बिदि खालामो? खमसे खम मोजाङै रायलाय जायो। दिनै BTRनि चिफखौ लोगो हमनो थाङोबा PAफ्रानो बादा होयो। दिनै सारा खर' सादोंनो, दिनै सारा मा प्रेसार जादोंनो, दिनै सारा दसे रेस्ट लादोंनो, दिनै सारा रायलाया, गुबुन मिथिं दंनो, बायदि रोखोम बाहाना खालामनानै बिथांमोनहा थिनहरो। आरो जेब्ला बिथांमोनखौ रायलायनांगौनि खाबु मोनो अब्ला बिथांमोनहा फंसेल' उनाव फैफिनदो, उनाव रायलायफिनसै होननानै मिथिं दं होननानै बिथांमोनहा ओंखारलाङो। दा बेखायनो आङो खावलायदों जोंनि खायसे EM, खायसे MCLA, खायसे चिफ, डिपुटि चिफ, MLA मन्थ्रि बिथांमोनखौ नोंथांमोनहा गैयि न'खरनि सुबुंफ्रा थाङोबा जाहाथे नोंथांमोनहा लांगोनायाव जिरायनो थाखाय जायगा बानायनानै होयो। आरो लोगोसे मानि थाखाय थांदों बिथांमोनजों दुख सुखुनि थाखाय रायलायगोन होननानै आं आसा खालामो। मानो होननानै बुङोबा गोबां न'खरा बायदि रोखोम नांगौनि थाखाय थाङो, रायलायनो थाखाय, बा बायदि रोखोम नोंथांमोनहा इलेक्शन समावहाय प्रतिश्रुति होनायनि थाखाय गोबां सुबुङानो रायलायनो थाङो। नाथाय नोंथांमोना बेफोरखौ नेवसिगारनानै रायजो राजानि बा पाब्लिकनि जों मोजाङै रायलायालासिनो नोंथांमोनहा ब्लड ओंखारलाङो। बे मानि थाखाय? बेयो जोबोद दुखुनांथाव। बिनिखायनो आं गासिबो रायजो राजाफोरखौ बुङो जाहाथे नोंथांमोनाबो होस्रावनांगोन। मानो होननानै बुङोबा जोंखौ इलेक्शन टाइमाव बिथांमोना गोबां प्रतिश्रुति होदोंमोन, गोबां खोथा होबोदोंमोन, उमुक मावगोन उमुक मावगोन उमुक मावगोन। दिनै जोंनि न' फैनानै गामि फैनानै बिथांमोनहा मेल मिटिं खुंफैदोंमोन। दिनैहाय देरहाखांनायनि उनावहाय, सरकार जाखांनायनि उनावहाय बिथांमोनहा गावसिनि न'आव लोगो हमनो थांबाबो दिनै बिथांमोनहा जोंजों मोजां रायलाया। जोंजोंल' नङा, जोंनि गासिबो गैयि न'खरनि सुबुंफोरजों मोजां रायलाया। अफिसाव थांबाबो अफिसाव लोगो मोना। आरो गोबां बायदिसिना बाहोना बिथांमोना खालामो। दा बिनिखायनो आङो खावलायदों गासिबो रायजो राजा, नोंथांमोनहाबो बेफोरबायदि जुदि जेंना जादोंबा नोंथांमोनहाबो बुजिगोन। जाय बिथांमोना EM चिफ बिथांमोनखौ, डिपुटि चिफ
मन्थ्रि बिथांमोनखौ लोगो हमनो थांदों नोंथांमोना बुजिगोन बिथांमोननि चरित्रफ्रा मा गोबां इएमफ्रानो गोबां मन्थ्रिफ्रानो दिनै चिफ डिपुटि चिफ बिथांमोनहा रायजो राजानि थाखाय जिरायनो थाखाय जायगा बानायनानै होआ बिथांमोनहा बाहेरावनो 4 घन्टा 5 घन्टा नेनांगौ जायो दिनै सान्दुं अखा बिथांमोना सैज्य खालामनानै नेनांगौ जायो जोबथारनायाव आरो बुंगोन दिनै सारा रायलायानो बेफोरबायदि राव दा बिनिखायनो आं खावलायदों जाहाथे जोंनि बिटिआरनि इएम मन्थ्रि एमएलए चिफ डिपुटि चिफ गासिबखौबो आं खावलायदों जाहाथे नोंथांमोनहा जाय जाय गोरिब बिथांमोनहा थांगोन जाहाथे बिथांमोना मानि थाखाय थांदों दा बेफोरखौ नोंथांमोना मोजाङै सोंनानै रायलायो बेखौनो आङो दिनैनि नैबे आंनि भिडिअजों नोंथांमोनखौ आङो रिकुवेस्ट खालामहरबाय जाहाथे गैयै न'खरफ्रा खामानि लानानैसो थाङो बा माबा मोनसे सोंनो होननानै थाङो नोंथांमोननिफ्राय जोङो थाखा फैसा बा गिदिर गिदिर स्किम बिनो जोङो थाङा दा बेहाय जोंनो माबा मोनसे खामानि थाखाय रायलायनो बा मोजां गाज्रि ओनसोलनि जौगानायनि थाखाय खामानि लानानै जोङो रायलायनो थाङो नाथाय बे पार्सनेल स्किम बा पार्सनेल माबा बायदि रोखोम बेफोरबायदि जों लानानै थाङा दा बिनिखायनो गोरिब न'खरनि रायजो राजानि साननायखौबो नोंथांमोनाबो एसे बुजिनांगोन दा बेखिनिखौनो दिनै बुंनानै आङो आंनि बुंनांगौखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों खुलुमबाय।